खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं किलिकां ब्रह्म अदालगुरि माइनाव आफादनि बानजायनायाव बाक्सानि अदालगुरियाव बैसागु बिदाय फोरबो फालिदों। दिनै बैसाग दाना जोबनानै 5 दिन थांबाय बबेखानि जेठ दाननि 5 खालार आरो बैसागु बोथोराव गोबां जायगा थावनि आफाद आरो गामिफ्राव बैसागु बोथोर फालिथायखौ गुबुन गुबुन हाबाफारिफोर लानायनि गेजेरजों फालिबोनायखौ जों नुनो मोनबोनाय जादों। बेनि अनगायैबो जों आगु बैसागु बिदाय बैसागु फोरबो फालिथायफोर फालिबोनायखौबो नुनो मोननाय जादों। थिग बेबादिनो दिनै बाक्सा जिल्ला सालबारि मुखुमानि बेन्दोंनि सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय अदालगुरि माइनाव आफादनि बानजायनायाव अदालगुरि बाथौ थानसालिनि सिदलायाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों दिनै नैजिथि बैसागु बिदाय फोरबो फालिथाय फालिदों। मख'नो गोनांदि बे बैसागु बिदाय फोरबो फालिथायनि गेवलां मेलाव भारत सरकारनिफ्राय थुनलाइयारि आयदायाव हायुङारि बान्था अदेबानि लाइमोन साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि अलंबार मोसाहारि बिथाङा मेल बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैयो। लोगोसे गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो 22 नं कक्लाबारि बियाबनि एमसिएलए मन्टु बरुवा आरो बानजाय आफादनि आफादगिरि करगेश्वरा सानसेनि हाबाफारि लानानै गुबुन गुबुन रोखोमनि हाबाफारिफोरजों लोगोसे मेहेरगोनाङै खुंफुंनाय जादों होनना खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायो। साबायखर बावदों अदालगुरि माइनाव आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो रायजो राजा बिथांमोनखौ दिनै फैयै फैयै गोबाव सम जाबायमोनबाबो जेठ मास हाबबायबाबो बिथांमोना जोंनि बर'नि जिखिनि आसारखान्थि बे आसारखान्थिखौ लाखिनायनि असिलाजों रंजालि बैसागुखौ बिथांमोना खुंफुंदों आरो बेयाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै जोबोर गोजोननाय मोन्दों। आसा खालामो बिथांमोननि गामिनि जिखिनि साननाय हनाय बिथांमोननि जिखिनि नाजानाय बर'नि जिखिनि आसारखान्थि बा बैसागुखौ फोथांनानै लाखिनो हानाय बियो जाफुंगोन आरो लोगोसे बिथांमोननि ओनसोलनि जिखिनि जौगानायनि जिखिनि मावफारिफोर बे मावफारिफोरखौबो बिथांमोननि गामियाव जों गोबां मावनो हादों आरो इयुन समावबो बिथांमोननि जिखिनि दाबिफोर बे दाबिफोरखौ मावलांनो थाखाय जों नारा नाथा नाजागोन होननानै आं सानो। जोङो गोबां जायगायाव नुनो मोनदों बैसागुनि सोनाबारि दामजुफोरजों रंजानायखौ नुनो मोनो। बे बेलायाव नोंथांमोननि समाजाव बेफोरखौ सुस्रांनो थाखाय नोंथाङा माबाफोर सरासनस्रा सलुसन थारैनो बियो जोंनि बा आंनि समस्थिनिल' नङा गासै बर' हारिनि मोनसे दुखुनांथाव मोनसे बाथ्रा इयो। सिगांनि समाव सिगांनि थानाय सरकारा बर'नि माखासे मानि दामग्रा देग्रा बा जानाय लोंनाय बा आइजें आइलाफोरखौ जेबो खालामनो हायाखैमोनबाबो नाथाय दिनै प्रमद बर' मानगोनां प्रमद बर' बिथाङा दैदेननाय सरकारा इउपिपिएल सरकारा मोन 13 बर'नि दामग्रा आगजुजों लोगोसे जोंनि जानाय लोंनाय जोंनि गाननाय जोमनाय बेफोरखौ मोनसे GI टेग खालामनानै लानो हाबाय आरो बेनिफ्राय जोंनि जिखिनि जानाय लोंनाय बा दामग्रा आगजुफोर बे आगजुफोरा निस्सय गोमानाय नंला होननानै आं सानो। आरो सिगां समाव आथिखालावबो दासिमबो बे अबस्थाया जाबाय थादों सोनाबारि माखासे मानि दामग्रा आगजुफोरखौ लानानै सोनाबारि माखासे मानि हारिमुवारि जिखिनि नेमखान्थिफोरखौ जोंनि जिखिनि बैसागु मोसानाय फोरबोफोराव बा खुगा मोसानाय जिखिनि आसार खान्थिफोराव लगाय मोन्देर खालामनानै माखासे मानि बाहायनायखौ जों नुनो मोनबोदों। आं मोनफ्रोमबो बैसागो फांसनाव थांनानै बे बाथ्राखौनो बुंबोदों जे जोंनि GI टेग जानाय जोंनि दामग्रा आगजुफोरखौ सिगाङावबो जों बाहायबोखायोमोन आरो दाबो बे बाहायनायखौ जों बांसिन बाहायनायखौ रासिन खालामनांगौ आरो जोंनि गाननाय जोमनाय जोंनि जानाय लोंनाय जोंनि जिखिनि दामग्रा आगजुफोर बेखौ थिग लाखिनानै अराय समबो जोंनि हारिमुवारि सोमोन्दो थानाय माखासे मावफारिफ्राव बेखौ बाहायलांनांगोन होननानै आं खावलायबोनाय जादों आरो आसा खालामो खम समनि गेजेरावनो बेफोरबायदि हाबाफारिया लासै लासै जोंनि गेजेराव जिहेतु मोनसे मोजां फारसे सोलायनाय फैदो बे सोलायनायनि गेजेरजों जोंनि दामग्रा आगजु जोंनि जानाय लोंनाय आसार खान्थिजों सोमोन्दो थानाय जोंनि गाननाय जोमनाय बे गाननाय जोमनाया निस्सय बर' हारिनि गेजेराव मोनसे गेरेमसा महर लागोन होननानै आं सानो। आरो बेजों लोगोसे दिनै जों सरकाराव थानाय बेफोर खामानिखौ मावनायजों लोगोसे जोंनि माहारियारि आफादफोराबो बर' थुनलाइ आफादनिफ्राय लानानै बर' फरायसा आफादनिफ्राय लानानै बेफोरबायदि आफादफोराबो गोबां जोंनि हारिमुखौ लाखिनो थाखाय गामि गामि माखासे मानि सांग्रांथि बा फोरोंनाय जिखिनि मावबादाफोर बे मावबादाफोरखौ जों लाबाय थानायखौ जों नोजोराव गोग्लैदों आरो आसा खालामो खम समनि गेजेरावनो जों मोनसे सोलायनायखौ मोनबोगोन होननानै जों सानना लानो हायो आरो। नाथायबो जोङो ससियेल मिडियायाव नुबाय थादों जे बर'नि मोसानायखौ गुबुन हारिफोरा डिसिप्लिन गैयै जोङो खालामनायखौ नुनो मोनदों। बेवहाय नोंथांनि बांबुथिया मा जागोन? जोंबो नुनो मोनदों ससियेल मिडियायाव गुबुन हारिनि सुबुंफोरा जोंनि दामग्रा आगजुफोरखौ लानानै जोंनि गाननाय जोमनायफोरखौ लानानै बायदिसिना खालामनायफोरखौ आं जोंनि हारिमु बिथिंनि जिखिनि आफादफोर बा
जोंनि माहारियारि जिखिनि आफादफोर दं बिथांमोना निसय बिथांमोनजों सावरायनानै मोनसे मोजां सलुसन लाबोनो हागोन होननानै आं सानो आरो आंनिफ्रायबो थोंजोङै बिथांमोनखौ आं खावलायनो लुबैदों जाहाथे जोंनि हारिमुजों सोमोन्दो थानाय जोंनि थैजों सोमोन्दो थानाय जोंनि आसारखान्थिजों सोमोन्दो थानाय बेफोरबायदि दामग्रा आगजुफोरखौ जाहाथे बायदिसिना सोनाबारि मोसानाय मुसुरनाय बेफोरजों लगाय मोन्देर खालामनानै जाहाथे जोंखौ लासिं सिं खालामा बा जोंनि दामग्रा आगजुफोरखौ जानला मानला बाहाया बेखौ बिथांमोनखौबो आं खावलायो इयुन समफोराव जाहाथे बिदिया जाया। गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, OBS एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारि, एडभान्स लापारस्क'पिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट, अप्थमोलजिस्ट, सार्जिकेल, गेस्ट्रोएन्टार'लजिस्ट, न्यूरोसाइकेट्री, ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलजिस्ट, ऑर्थोपेडिक्स, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, इंटर फेसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलॉजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलॉजिस्ट, इमरजेंसी डिपार्टमेंट, सिटी स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 93655020048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।